Fisayo? Hi लोगोफोर, welcome back to my YouTube channel. दा नै आङो फुङाव हाखु दाखु रेडि जागासिनो दं। बेबो नोंथांमोनजोंहाय आङो दिनै ब्लगखौ लाबोनो होननानै फैनाय जाबाय। दा आङो एसे रेडि जाबावनांगौ दं, रेडि जागाजोबखाबाय। ओमफ्राय दा दिनै फार्स्ट डे नालाय दिनै बेखौनो नोंथांमोनजों आङो नै फिसालाया माबायदि बेसेबां गोबावनि उनावहाय सामार भेकेशननि उनावहाय दिनै फार्स्ट डे, बेखायनो नोंथांमोनजोंहाय आङो फार्स्ट डेआवहाय माबायदि रिएक्शन जागोन, फिसालाया बेसेबांबा गोबाव थानो मोनबाय ना बिमाजोंहाय। ओमफ्राय दा माने दा दिनै थांगोनावहाय 1 मासनि बारा जाबाय ज' बिदि थाबाय थानो मोननायाहाय। दा दिनै थांबासो माबायदि रिएक्शन जागोन, गाबगोन ना गाबा, दिनैथ' बिमादैबो दं, गाबगोन ना गाबा नायनोसै। ओमफ्राय बेखौनो आं नोंथांमोनजोंहाय शेयार खालामनो लुबैनानैहाय फैनाय ब्लगखौ लाबोनाय जाबाय आरोना। दा रेडि खालामनांगौ दंबावो। ओमफ्राय दा आङो थांनायनि सिगां मा रेडि खालामलांखो बेखौ नायग्रोदो नोंथांमोनाहाय। होमबा जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो, बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनोबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय, कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर। आङो दा बिराद हाखु दाखु फुंनि समावहाय, ओमफ्राय 8था जाबाय, 8था बारबायानो। ओमफ्राय दा थांनांसिगौ आरोना गारि हमैनि थाखाय। ओमफ्राय गारिखौ आङो नैबाव कुसुगाव गाखोनाय जानाय नङा जोंनियावहाय, बेयाव आङो सेरफांगुरियाव गाखोहैगोन। ओमफ्राय दा जा रेडि खालामनांगौ माखासे रेडि खालामखाबाय आङो, नोंथांमोनाबो नायलांग्रोदो आं मा रेडि खालामलांखो। होमबा थौदो होमबा जागायजेननोसै भिडिअखौ। लेबु सोबनानै गिलासनै लोङो फुङावहाय, दै दुंब्रुदजोंहाय। सिगाङावनो दाउदै रुनानै लाग्रोखानोसै। थाइबेंबो नांगौ जानो, दा बेखौबो लाखानोसै हाननानै। थाइबेंआनो फिसा फिसाथार नै, गोखाबो मोनलायलाङो एखमबा। दिनैबा माबायदि जायोलाय, दिनै माबायदि जागोन मिन्थिया। सिगाङावथ' गाबामोन, ओमफ्राय सिगाङावथ' एसे उन्दैसिनबोमोन ना, दा एसे सालाकसिन जाबाय मानसियाहाय, बेखायनो गाबगोन ना मागोन साननानै दं आरो बेखौहाय। दा दिनै मा जायो, आरो बेसेबांबा गोबावबो थाफानाय जाबाय ज'नो। नायनोसै दिनै माबायदि हगार हरगोन। दा बेखौ रुनानै दोनग्रोसै। लोंनायनिबो आरोबाव रेडि खालामनांगौ जालायबाय। नै बे बथल फिसाखौ आङो माबा सोनानै लांनांगौ आरोना, नैबे चिया सिड्सखौनो बेखौ सोगोन आङो बेयावहाय। बेखौ बयबो लोंजायो, ओरैनो बियो स्किननि थाखायबाबो, जायखिजाया हेल्थनि थाखायबाबो ओरैनो मोजां आरो। जेनेबा नोङो डाइट खालामगासिनो, ओमफ्राय डाइटआवहाय आरो बेखौ एड खालामफायोबा, जेनेबा वेट लसफ्रावहाय बियो मोजाङै माबाया मा होनो हेल्प होयो आरोना। दा बेखायनो आङो ओरैनोबाबो लोङो, वेट लसनि बिदि डाइट खालामाखैबाबो, खालामबाबो लोङो, ओमफ्राय खालामाखैबाबो लोङो आरोना। बेखौ लोंबाय थाखायो। ओमफ्राय बे गासिबोनि थाखायनो मोजां, स्किननि थाखायबाबो गासिबो हेल्थनि थाखायबाबो मोजांखा। बेखौ आङो आधा सामस लाबाय, ओमफ्राय आधा सामस लानानैहाय बेखौहाय बेयावहाय आङो दै होनानै लानोसै आरोना। बे बाहेरानि टेबोलाव रेडि दोनखानोसै दाना, थांसै बियो दा बेनिफ्राय थप हाननानै लांनायल'। दा 2 घन्टानि उनावहाय लोंजाबाय आरोना बियो, दानो लोंजाथ'वा। दा 2 घन्टा, मिनिमाम 2 घन्टा, बिनि उनाव लोंनोसै बेखौहाय लानानै थांफानोसै। बथल गिदिरावबो सोनानै लाखानोसै, नर्माल वाटार, नर्माल बियो। रेडियाथ' खालामजोबखाबाय आङो मा लानांगौ बेफोरखौहाय। ओमफ्राय नै आंबो रेडि जाखांखाबाय, थांनोसै दा, ओंखारनोसै। दिनै जोंहा सामार भेकेशननि उनावहाय फार्स्ट डे आरो। ओमफ्राय नै बेहा थालांसिगोन, बाम जालायबाय सिगांनो। होमबा माने गाबलागासिनोलाय, नुनानै देलायनाय नुनानै। जा गोबाव जाबायना थाबाय थानाया बेजोंहाय, मास मोनसेनि बारासो जाबाय। मास मोनसे बन्द' मोनदोंबाबो बेनि सिगांनिफ्रायनो माने माबा मा होनो, आङो थांनायबो जाखायाखैमोन नालाय, क्लासाबो बारा गैखायामोन। ओंखायनो नै दिनैहायसो माने बिदि आरो माबा गोबाव थानाय जासिगोनलै आरो। दा आङो थांनायनि लाहार फाहार खालामबाय, मा लाबावनांगौ दङ, जेबो रेडि जायाखै। बेखौहाय आङो नोंथांमोनजों शेयार खालामलांसै, नै नायलांबाय थादो। दा मारै बेखौ गालांनांगौथाय बेखौसो मिथिला, नै गाबलागासिनो मानसिया। दिनैथ' बिमादै दंबावोसो, दा बिमादैया थांबासो मारै जागोन मिथिला। दिनैथ' बे लाखिनो हाबावगोनसो, खिन्थु बे थांबासो जारलाया ना। नोंहा मा लानांगौ आंना? बेयाव थालिर लाबाय आङो, ब्रेकफास्टबो जायाखै। बेयावहाय दाउदै दं, ओमफ्रायहाय मा दंबावोमोनलाय, थाइबें, ओमफ्राय आलमन्ड, ओमफ्राय मा दंबावोमोनलाय, थाइबें,
दाउदै खांख्रिखला आलु भाजा नै बेनो संनायमोन ओमफ्राय नैबे सिया सिड्स बेखौ सोमनानै लाबाय ओमफ्राय बेयाव दै दङ ओरैनो नर्माल वाटार दा नै लानोसै दे बेगाव सोदो दे बेगाव सोनोसै दे नै दे बेयाव सोदो दे बेयाव सोदो नैबाव सोदो दे दे नों सोदो औ दे औ बेबो सोदो दे बेबो सोदो औ नै गाबबायसो ओरैनो हरलाय ससे दोनलांजानोसैलै आङो होमबा नै लोगोफोर दा थांसै आङो रेडि जाखाजोब्बाय दिनै गरमानो मा होमबाबो आखान्थि गोलाव गानबाय आङो सान्दुं खामोनानै गाबलायबायसो आयै थारदे आङो सेरफांगुरिसिम थांगोन दा बाबाया ओंखारा थांफानो थुदो होमबालाय ओंखाराबा आरो औ आयो गाखो मामजारा नोङो सासे नै गाबै होनफाबावबायसो ससे ओइ बोरो नै गाबै फैफाबावबाय र' बेलाय नाहरदो हनै नाहरदो हनै गिदिर गारि दङ दा ससे आङो सेरफांगुरियाव गाखोहैसिगोन नालाय दा बेखायनो थांफासिगोन बेसिम बेबो दा गाखहरबावो ना मायोथाय नै जा मोजां नुयो खौरांखौलाय मुनिस ओमफ्रायहाय बेसेबां गरम आं एसे रेजें जानायनि जाखानोसैहाय नोंबो जानो नाम दाउदै जानो दाउदै दाउदुनो दाउदु जायो औ र' हरगोन दे आङो इसु टिफिन मोखाङानो माथो बायग्रबलायनायसो जाखो दाउदु ना थाइबें जानो थाइबें गोखा मोनलाबायो होनबा गोखाखासोना नै दाउदु नै फै जाफै नै फैलासोनो मादैना फै ओरै फै जायो औ दाउदु आंबो जानोसै दे सिगाङाव थाङा खा दङ एम्फौ दङ गिदिर बेगा जा गिलिर जाबाय दै आरि लानानैहाय ओमफ्राय जानानै लानोसै आं जाग्राखौ दा हरफाफिनसै जाला थाइबें आं गोखासो दिनै लाबोनायसो बाव बियो दाख्लैनि लाबोनायाबो गोखासोमोन न'ना गैयालै जायाखैना जों बाबा जों थाइनैसो मोनजादों खोमा थाइबेंसो मोनजाखोलाय नोङो जाजोब्बाय आङो थाइबेंआनो
नै सासे सफैबाय माबायावहाय सेरफांगुरि नै विंगार स्टेनावहाय दा बेनो खाजा बायना होगोराबानो जाला आरो मा जाग्रा दङथाय जायखिजाया क्रिम बिस्कुट मा दं ए केक जागोन नामाथाय बियो बै ओहो बिदि केकखौबो जाया बियो गोदै गोनां दं नामाथाय जाया चक'पाइ जाया हरलाय देलाय बे चक'पाइया माबायदि फैदों मानसिया नै नै स्ट'र जाजोबदों न'आव गाननाय गिन्जिजोंनो ओरैनो फैलाबायबाय नै गुरु दा आङो बेखौ दखानाव जिनिस बायनायावनो बे नायबाय थानायावनो आङो खारखोमाबोबाय ओंखारबोबाय आङो ओमफ्राय गारि गाखोफैबाय ओमफ्राय दा नै गारियाबो खारसिगोन दा होमबा भिडिअखौबो एसेयावनो दोनथ'नोसै आङो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन होमबा लोगोफोर बाय बाय थेंक इउ फर वाचिं